आंखौ रावबो नागिरनांला आं जे जायगायाव दं मोजाङैनो दङ आरो बिसोरनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ नागिरनांला मानो होनोबा आं बिसोरनि न'खराव थाया होननानैनो आं फैखानाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ बै हाबा जाखांनानै फैनाय सिस्टारा फंनैसो खोथा बुंफिनबावदों जेराव माने बिथांखौ रावबो नागिरनांलिया होननानै आरो बिथाङा दायो जेराव दङ मोजाङैनो दं होननानै बुंदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। खुलुमबाय रायजोफोर, आं आरोबाव बे भिडिअखौ लानानै फैबावनांगौ गोनां जाबाय। आं बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनो सानदों दि आंखौ रावबो नागिरनांला आं जे जायगायाव दं मोजाङैनो दङ आरो बिसोरनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ नागिरनांला मानो होनोबा आं बिसोरनि न'खराव थाया होननानैनो आं फैखानाय। बिसोरनि न'खरजों आं मालाबाबो संसार जानो हानाय नङा मानो होनोबा बिसोरनि बि हौवाया आंखौ गोदान समावनो जेरैबायदि खालामदों जेरैबायदि बुंदों आं बेखौ मालाबाबो सहायनो हाया। आरो आं बुंनो सानदों दि इउटुबार आदा आब'मोनखौ नोंसोरखौ आं खुलुमनानै बुंदों आंनि गुदि खिन्था बिजौ मिथिया जासे नोंसोर आंनि गाज्रि गाज्रि भिडिअ होनायखौ अननानै बन्द' खालाम। आं आखाइ खबजबनानै खुलुमदों आरो बेनि बैसोआ जेखियानो जाया मानो नाथाय आंनि बैसोआ 18 प्लास जायाखै मालाबाबो, आंनि बैसोआ 17 इयार्स। आं बेजों मालाबाबो हाबा जानोनो राजि गैखायामोन। गुबुनासो आंखौ जर जबस्थि हरदों, बिनिखायनो आङो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनांगौ। आरो बिसोर आंखौ बुंदों मंगल सुत्र आसान सिन्दुर खोमोननानै फैदों नाथाय आं बिदि जेबो खालामाखै। आं जेरै दं आं एरैनो फैदों, मंगल सुत्र आसानखौबो आं गानजोबनानैनो फैदों। बेफोरखौ आं बेयाव फैनानैसो खुफैदों नाथाय आं बिसोरनि न'खराव होआखै। नाथाय आङो ओजोंहाय खुना गारबोनाया बुरजा जानायनिसो खुना गारबोदों नाथाय आं बिदि खुनानै गारबोजोबाखै। आंनि आखाइयाव जेरैबायदि गाननांगौ आं बेफोरबायदिखौनो गाननानै फैदों आरो मंगल सुत्रआबो आंनि आखाइयावनो आंनि गोदोनायावनो फैफाखादों। आं बेखौ मालाबाबो बेफोरबायदि हुगारनानै फैयाखै आरो खुनानै गारबो